खुलुमबाय वेलकाम टू देयर फार्मिंग आसा खालाम बयबो थिगैनो दङ आं भिडिअ लाबोया बहुत गोबाव जायोमोन बेनि थाखाय निमाहा बिनाय थाबाय स' भिडिअखौ लाबोनो हायैनि खारना जाहैबाय आं माखासे फार्मिंनि आबादनि सोमोन्दै बेस्थ' जानानै दंमोन स' बेनि थाखाय आं भिडिअखौ रेगुलारलि लाबोनो हायाखै दा दिनै मेन भिडिअ लाबोनायनि खारनानो जाहैबाय नोंथांमोननो आङो खान्थाल बिफांनि सोमोन्दै खोन्थानो नागिरदों जेराव आं बे खान्थाल बिफांखौ गायदों आरो बेजों लोगोसे माखासे हर्टिकालचार ट्रेनिं जानानै दङ बे बिफांनि सोमोन्दै खोन्थागोन स' भिडिअखौ नायलांबानो जाबाय मेन दा खान्थालाव फैनोसै खान्थाला जाहैबाय भियेटनाम सुपार आर्ली आं जाय खान्थालखौ गायदों बेनि नामानो जाहैबाय भियेटनाम सुपार आर्ली जेक फ्रुइट ट्री माने बे भियेटनामनि जोलैया ओमफ्राय बेखौ इन्डियायाव लाबोनानै ग्राफ्टेड खालामनानै बिफांखौ गायनाय जायो आरो ग्राफ्टेड खालामोबा मानि थाखाय मोजां होनोबा जों जेराव खान्थाल बिफांखौ लकेलखौ गायोबा माने 5-6 बोसोर गाहाम लायो बेनि उनावसो फिथाइ थायो होमबा जोङो नैबे ग्राफ्टेड बिफांखौ गायोबा आफ्टार 1 इयारनि उनावनो बियो फिथाइ होगोन स' ओंखायनो जोङो ग्राफ्टेड खालामनाय बिफांफोरखौ ग्राफ्टिं खालामनाय बिफांफोरखौ गायनांगौ आरो मेन खारना बेनो दा ग्राफ्टेड खालामनायखौ गायोबा जोङो प्रडाक्शनखौ 1 इयारनि उनावनो मोनो आंनाथ' नै बोसोरसेयानो जाजोबाखै दा माने फिथाइ थायबाय बिफाङा नै इसिमल' गाहाय गाहाय होमबाबो फिथाइ थायबाय स' नोंसोर दा भिडिअ नायदो दाहाय देखायगोन आङो खिन्थु बेखौ बेबायदियाव माने फिथाइ थायोबाबो आं बेखौ फिथाइखौ दोनथ'वा मानो होनोबा बिफाङा एसे गिदिर जाहोबावगोन आङो 2 बोसोरसोनि उनावहाय आङो बेखौ दोनहैनो हागोन आरो बिफाङा जेब्ला गिदिर जागोन दालाया फिथाइखौ लाखिनो हानायनि गोहो फैगोन अब्ला आं बे फिथाइखौ दोनगोन स' दा थाइनै थाइथामसो दोननाय नायगोन आं खानानैबाबो दोननाय नायगोन होमबाबो खिन्थु मेन प्रडाक्शना 2 बोसोरनि उनाव जाहैगोन आरो ओमफ्राय जुदि गायनो गोसो दंबा बेखौ नोंथांमोनहा इन्टारेस्ट दंबा कल खालामनो हागोन ओरैनोथ' आं डिसक्रिपसनाव होनो हानोसै आंनि नाम्बारखौ आंजों जगाजग लाहरबानो जाबाय ओरैनोथ' माबाया खान्थाल फिथाइखौ मोनथिखागौ फायखारिफ्रानो लांफैयो आरो लकेलाव बहुत खम जालांबाय दा नै खान्थाल बिफां गिदिर गिदिर दंमोन गोदो फुराना बेखौबो दानफायजोब्बाय खान्थाल फिथाइखौनो नागिरलायबाबो मोना स' बेहाय बहुत मोजां आरो नैबे माबाया भियेटनाम सुपार आर्ली जायखौ जों गायदों बेयो बहुत मोजां मानो होनबा बिफाङाबो बारा गोजौ जाया 15 फुटसोल' जौगोन ओमफ्राय गुवाराबो बारा बिदि गुवार जागोन आरो ओंखायनो बेखौ फार्मिंबो खालामनो हागोन बेजों लोगोसे फांनै फांथामबो गायनानै दोननो हागोन जानो आन्था साप्लायनि थाखायबो आरो ओमफ्राय बेजों लोगोसे दा जोंनि लकेलाव माखासे हर्टिकालचार बिफां होनोबा मेनलि बैग्रिया बहुत फेमास जानानै दं आरो बेखौ मोननै भेराइटि दङ दा जोंनाव जायखौ जों बायनानै जायो जोंनि एरियायाव सोलिनाया बे जाहैबाय मिस इण्डियान एप्पल रेड एप्पल बेयार ओमफ्राय मोनसेया जाहैबाय बल सुन्दुरि बे गल गल बेबो एखे माबा आरो टेस्टफ्रा खिन्थु बल सुन्दुरिया एसे गिदिर गिदिरसिन जायो फिथाइया ओमफ्राय साबसिनबो आरो माबायाबो 50 ग्रामसो जायो फिथाइया स' बे मोननै भेराइटिखौनो गायो स' आंबो दा बे मोननै भेराइटिखौ गायनो नागिरदों नोंथांमोनहाबो जुदि सोरबा गायनो गोसोबा बेखौबो कन्टेक्ट लानानै आंजों बिहरफानो हागोन स' बुंहरबानो जाबाय कल खालामनानै आरो बेजों लोगोसे दा कक'आयाबो बहुत मोजां बे माने इन्टारक्रपिंनि थाखाय मोजां आरो बैसोर माखासेयाथ' माने एक्सट्रा नांगौ स्पेस खिन्थु बेस्ट इन्टारक्रपिं होनोबा कक'आ दा मानो होनबा जोंनि लकेलावथ' गय बागान जोब नालाय गय सिङाव नोङो बेखौ इन्टारक्रपिं हिसाबै मावनो हायो बेबो 1.5 बोसोरजोंनो मोनो कक'आयाबो स' बेखौबो मोजां भेराइटिखौ गायोबा बेखौबो जुदि सोरनोबा नांगौबा कन्टेक्ट खालामनो हागोन आङो माने केरेला साप्लाइ बेगरा बेखौ नोंथांमोननो आङो फुलिखौ डाइरेक्ट होगोन आं नोंथांमोननो कन्टेक्ट खालामनानै स' सोंहरबानो जाबाय दा खान्थाल बिफांनि भिडिअ फुटेजखौ नोंथांमोनहा नायलांदो आसा खालामो भिडिअखौ नायनानै मोजां मोनगोन होननानै स' खुलुमनाय थाबाय नै बिफांनि हाइटआ नायनो हागोन माबायदि जाखो बेबायदिल' एबार अखा गोलैबा बरिया जासिगोन आरो बे देरजोबसिगोन नै फिथाइ दं गासैयावबो नुनाय माने दंजोबो आरो नै फिथाइजोब जेराव नायो बेयावनो फिथाइजोब बेफ्रावबो गासैयाव फिथाइ दंजोबो नै लोगोफोर फिथाइया थाइसिबबाय भियेटनाम सुपार आर्ली नै खयथा दं जेव जेव नै बिफाङा बेसेबां गिदिर नै हाइटआ थाखा नांगौबा अर्डार खालामनो हासिगोन नै
बेस्ट भेराइटि खान्थालनि भियेटनाम दा बेखौ दोनजाथ'वा फिथाइखौ बिफाङा खिन्थु होमबाबो थाइथाम थाइब्रैसो दोननाय नायनोसै एबार ओरै खागथाबलायनानै दोननांसिगोन आरो बेखौ नै बिसोरो माखासेखौथ' गारनांसिगोन खानानै एक्ट्रा बुरजा दोनजाया बिफाङा नै बायगोनसो माथो फिथाइ दोननांगौबा स' आं नैबे सप्ता बा नेक्स्ट सप्तायाव बिहरनो हागौ सोरबाफोर नांगौबा बुंहरखादो दानो बुकिं खालामनानै दोनसै आङो स' कन्टेक्ट खालामनो हागोन नांगौबा भियेटनाम सुपार आर्लि